Hey guys, welcome back to my YouTube channel। स्वागत है आप सभी को मेरे YouTube चैनल पर। अभी मैं हूँ कोलोबा बीच में आया हूँ। ये देखो नज़ारा गाइस, ये है कोलोबा बस स्टैंड। अभी मैं जा रहा हूँ बीच की तरफ। सोचा हूँ कि मैं आप लोगों के भी शेयर करूँ ये वीडियो, इसलिए बनाया हुआ है। आप लोग भी देख सकते हैं मेरे साथ, ठीक है। मेरे वीडियो में बनते रहो गाइस। अभी शाम की नज़ारा है गाइस, देखो फिर भी कितना आदमी है इधर पर। नायदो लोगोफोर नै दासिमबो दुगैगासिनो दङ। मानसियानो जोबनो गैया गाइस मोननायखौनो। बारे बिराद समायना गाइस मोननै। बेरायफैनो हागोन नोंथांमोनाबो। नै ओरै जाहैबाय आरब सागर। नायदो लोगोफोर नै मोनाबाबो इन्जय लानायानो जोबनो थाङा नै। फुल इन्जय लाफैनो हागोन गाइस मोन, गार्लफ्रेन्डफोरखौ लानानै, बयफ्रेन्डखौ लानानै। जाहैबाय बियार बारफोर। मालाय हाबा जागासिनो दंलै बाहागिमोन नै बेहाय। हाबा जाग्रा जायगा बे, हाबा लाग्रा। सोरबाफोर हाबा लाफैनो गोसो दंबा नै बेहाय हाबा लाफैनो हागोन बाहागिमोन नै बेहाय। ओरै सागर जिङाव आरामनो दा नायदो बाहागिमोन नै मोनायावबो बेसेबां समायना रमायना। जानाय लोंनाय रंजानाय अनजिमा गैया गाइसमोन। दासिमबो दुगैलायगासिनो दं नै, मोनानि 7टा जाबाबो गाइसमोन। नुबाय दा बाहागिमोन, बे मोनानि समावबो नै मानसिफ्रा दासिमबो दुगैलाबायगासिनो दं, रंजालाबायगासिनो दं। दा माने खालि लोंनानै मोसानायनिल' सम आरोखि बे समाव जायगायाव। नायदो बाहागिमोन माबायदि मोनानि समाव सागर जिंनि महरा माबायदि जायो। नोंथांमोनाथ' गोबां मानसियानो नुफेराखै जानांगौ, दा नायनानै लादो नै। नुबाय दा बाहागिमोन माबायदि समायना। गार्लफ्रेन्डफोर दंबा लानानै फै, बयफ्रेन्डफोर दंबा लानानै फै। नुबाय दा जोबनो थाङा गाइसमोन। दा आं दा बोरियाव गाखोसिगोन। अके लोगोफोर, अके बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।